सिरि मोनदो दे लोगो जिसुनि फैनाया खाथि जाबाय जोबनाय बोथोरालाय सफैखाबाय सिरि मोनदो दे लोगो जिसुनि फैनाया खाथि जाबाय जोबनाय बोथोरालाय सफैखाबाय आला खालानिलाय बोथोर नंला जिरायनानै थानायनि सम गैलिया सिरि मोननांगौनि सम जाबाय गोसो सोलायनायनि मुगा जाबाय उन्दुनानै नोङो थायोबोला आला खालायैनो बोथोरखौ हगार हरबाय उन्दुनानै नोङो थायोबोला आला खालायैनो बोथोरखौ हगार हरबाय फस्थायनांगोन जोंनावनायनो गाव थांनांगोन जोबनाय बिसारावलाय फस्थायनांगोन जोंनावनायनो गाव थांनांगोन जिसुनि फैनाया खाथि जाबाय जोबनाय बोथोरालाय सफैखाबाय गिथावथाव जाथायजों फोरमायदोंसै जिसुनि फैनायखौ बोथोरा दिन्थिदोंसै गिथावथाव जाथायजों फोरमायदोंसै जिसुनि फैनायखौ बोथोरा दिन्थिदोंसै सिरि मोनदो गोजाम गोसोखौ नायजाबगारदो इसोरनि बोसोनखौ मानिदो सिरि मोनदो गोजाम गोसोखौलाय ज्राब गारदो इसोरनि बोसोनखौ मानिदो